दिनै जोंनि नैबे बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्मधर्म फरायसा समितिनि सिङावनो थानाय 52थि बोसोरसालिया जथुम्मा बरदलनि आन्चलिक ब्रह्मधर्म आफादजों लोगोसे 25थि बोसोरसालिया लाइमोन आफादजों लोगोसे आरोबाव 9थि बोसोरसालिया आइजो आफादनि बोसोरियारि जथुम्मा आफाद। बे जथुम्मा आफादाव बरदलनि आन्चलिक ब्रह्मधर्म सिबिर आइ बाबामोनहा आलासि महरै हांख्रायनाय लोगोसे आंबो गोजाम बोसोरखौ हगारनानै गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे आरोबाव नै गाबोन समफोर फैसिगोन जोंहा मागो दमासि बेखौ जों गोथार हामलायनायजों लोगोसे नुजाफैनो हादों। आफादनि सायाव आं रोजा रोजा साबायखर बावनो थादों। दिनै जोङो बे ब्रह्म धोरोमखौ गोबाना लानाया गोबाव सम जाबाय। बरदलनि आन्चलिकआ 50थि अर्थात गल्डेन जुबलि खुंखांनायावनो दिनै 2 बोसोर थांबावबाय। 52थि बोसोरसालिया जाफैबाय। जोबोद मोजां, जोबोद गोथार। बे धोरोमजोंनो लोगोसे जोंनि गुरुदेब कालिचरन आफाया जि जोंनो सुबुरुन होलांदों, जि जोंनो बोसोन होलांदों, जि जोंनो अबदान होलांदों, बे अबदानखौ लानानै जों दिनै बे आसाम हादोराव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गुरुदेबखौ सिगाङाव दोननानै जोङो बोसोरै खुंबाय थायो। थिग बिदिनो जों दिनै बर' हारिया मुस्रि गोमानायखौ मुस्रिखौ लाबोफिननो हानाय आंहा जेब्लायबो इसोरनि खाथियाव साननाय दङ। आइमोन आफामोनहा जेरैबायदि जोंखौ बा बे बिश्व ब्रह्माण्डनि जाय सैथो, बे सैथोनि खाथियाव शरणागत जानानै जों सैथोनि खामानिखौ मावगासिनो दं आरो मावलांगोन आरो मावबाय थागोन। आइमोन आफामोन आं बेखिनिखौ फंनैसो बुंनानै दोनथ'बाय। खम बाहागो लानायखौ नुनो मोनो, मा बुंगोन सारा? धोरोमनि बेलायाव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा अरायबो जेब्लायबो लाइमोन हान्जा, आइजो हान्जा आरो गागि आफाद हान्जा आरो लोगोसेनो जों धोरोम फोसावनि आफादनि हान्जा गासैखौबो जों बुथुमनानै सैथोनि खामानिखौ मावनो जोङो आगान सुरो। नाथाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा, दा जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिनि गेजेरजों जोंनि लाइमोन आफादा दावखोबोदोंब्लाबो नाथाय जायगायाव गुबुन गुबुन जायगाफ्राव आं एसे खम बेसे नुनो मोनदों। बे जोंनि जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जाहाथे जोंनि लाइमोन हान्जाफ्रा बयबो सिगाङाव फैनानै अबंनि जि बेबहारि एन्ड पारमार्थिक बे खामानिखौ मावनायजों लोगोसे फैगौ जेनेरेसन फंबाय, बिब', बिनानाव, बिदा फंबाय गासैखौबो फिसौ फिसौ लानानै जोङो गोजोननि खामानिखौ मावनो हायो। आं बेखौनो गुरै खावलायनो थादों आइमोन आफामोन।